जोंनि आङो बेंटल कलेजनिफ्राय सार बेंटल कलेजाव फरायनाय स्टुडेन्टसफोरा जोंहा सानजा सोनाब सा खोला गासैनिफ्रायबो जमा फैयो दा मस्टलि खस्थ' मोननानै दं होनोबा सार दादगारि एरिया दिनै दादगारिनि एरियानि लामाफ्राबो ओरैबायदि हालोदफ्रा गाज्रि आरो दादगारिनिफ्राय ओरैहाय बङाइगाव थांग्रा गंसेल' बास दङ सार गंसेल' बास बे गंसे बासावनो पाब्लिकफ्राबो ज' गाखोनानै फैयो आरो फैफिननाय समावहायबो बासआ जेन'बा ओरैहाय जोंनि क्लासा मालाबा थिनथा बा साराय थिनथासिम जायो होमबा बासआ जोंना दुइथायावनो खारग'लाङो सोरबा बासखौहाय गाखोलांनोनो मोना आरो फैनाय समावबो मानसि थोयैनि थाखायनो उखुम सायाव माने जोंनि स्टुडेन्टसफ्रा गाखोना फैनांगौ जायो ओरैबायदि इनडिसिप्लिन जायो आरो फैनायावथ' उखुम गोजौ गाखोनांगौ जायोबा ओरैबायदि हाद्रि लामा सामानि बे बेबस्थाया खाराब दा बेनिखायनो आङो सारखौहाय हागौमानि जोंनि फरायसाफोरनि थाखायहाय आं दस्रा गुबुन जायगानिखौ बुंनो थांला मानोना जोंना ओरैहाय आइफल ब्रिजआ जाखाबाय ओरैहाय नावजों फैनांगौ जायोमोन दा बेयो मोनसे सलुसन जाबाय थिग बेबायदिनो जोंनि दादगारि एरियानि थाखाय माबा मोनसे खालामनानै होनो हायोबा सारनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोनगोन आरो सार एसेनोसै दादगारिनिफ्राय खैथायाव खारनांगोन गारिया दादगारिनिफ्राय गारिया अराउन्ड दि 8टासोआवहाय फैयो ओमफ्राय 8टासोनिफ्राय फैयोबा जोङो क्लास टाइमा 9टा बिदिनिफ्राय क्लास दङ जोंहा ओमफ्राय फैयोबा नैबे बेंटलसिमावहाय 1.5 घन्टा बिदिसिम लानो नागिरदों लामानि हासोला थारमाने थाथ' जायो पेसेन्जार गारि बयबो लाखिनानै गाखोयो मायो नैबो लेट जाबोयो आरो सार दा बेनिखायनो मालाबानि समाव क्लासा मिस जाफैयो आरो क्लासखौहाय जों मिस खालामनानैहाय थांफिननाय समावबो बास नेनानै क्लासखौनो मिस खालामनानै माखासे जोंनि फरायसा लोगोफ्रा थांफिननांगौ जायो आरो सार दा रिटार्नआ खैथायाव जानांगोन बासआ रिटार्नआ सार जोङो क्लासा बांसिन जोंनि 3टायाव सुथि जाजोबो सार 3टायाव सुथि जानानै 3टानिफ्राय जोङो खेबसेनो ज' थाङो मोनोबा जोङो स्टुडेन्टसफ्रा गासिबो दादगारि फारसे जोङो आवगायलांजोबनो हागोन सार ठीक আছে 14 नभेम्बरनिफ्राय बासखौ खारगोन 14 नभेम्बर गोजोननाय थाबाय सारनिसिम इनोभेशन करिले मोजां सोरबा जुदि इनोभेशन खालामनो हायोबा बे इन्टारनेशनेल लिडारबो जानो हायो गतिके आमी कोनोदि कब নোৱাৰো কাৰ কোনটো বয়সত কি লিখা আছে আপোনাৰ লাকত কিন্তু আপুনি হাৰ্ড ওয়ার্ক কৰিব লাগিব হাৰ্ড ওয়ার্ক কৰিলে আপোনাৰ সাকসেস হ'ব এই কাৰণে আজি আমাৰ গ্ৰাম্য অঞ্চলত পৰিবেশ ইমান ভাল হ'ল এইবাৰ প্ৰথমবাৰ বিটিসিত এই লাষ্ট এপিএসসি যেটো পৰীক্ষা ৰিজাল্ট দিলে একেবাৰতে খনচিয়নে 50 জন এতিয়া 50 জন ৰাখিছো কিন্তু আমি বাঢ়াই দিম जोङो दायो बाजी लाखिदो मेडिकल इंजिनियरिंग एपीएससी यूपीएससी किन्तु लाहेके इटु आमी अनजिमाटु नाम्बारटु इटु बाराय दिम बारायनानै होगोन कारण आमाक बहुतखिनि मेन पावर लागे ह्यूमन रिसोर्स लागे आरो आमाक मानु लागे तो এই কারণে আমি আরো বাড়াই দিম ইটু সরকারে বেলেকত খরচ করা রাষ্ট্র কারণে রেডি হব লাগে এই এসপিএ সবচেয়ে ইম্পর্টেন্ট এই এসপিএ কোনবাই ভুল নকরে দায়িত্ব করে সরকার ধরে কালামা গাউনি সমাজকে ডেভেলপ সাকসেস সুবিধা না আর গায়ে আসাম সরকার ভারত সরকার আর বিটিআর সরকার আমি ফুললি প্রিপেয়ার আমার ইউথ বিলাকক হেল্প কৰিব কাৰণে অনলি পঢ়াত নহয় এতিয়া স্পোর্টসৰ ক্ষেত্ৰত আমি বহুতখিনি সহায় কৰিছো যোৱাবাৰ 100 জনক আমি 1 লাখ কৰি টকা দিছো এইবাৰ আৰু বঢ়াই দিম যিবিলাকে খেলা খেলে স্কলারশিপ আমি আৰম্ভ কৰিলো ডক্টৰ বাছিৰাম বড়ো হায়াৰ এডুকেশনৰ কাৰণে পিএইচডি স্কলারশিপ আৰম্ভ কৰিলো বাকিটো আৰু নিযুত মইনা আৰম্ভ কৰি দিলে আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া অলপ পিছত ক'ব যিখিনি সুবিধা ছাত্ৰ ছাত্ৰীক দিছে এটা এডমিশন ফ্ৰী পায় সব সুবিধা পায় খালি ভালকে পঢ়িব লাগে বাকি সেক্টৰত আমি বডলেণ্ড গ্ৰীণ মিছনত এতিয়া ইউথ বিলাকক প্ল্যান্টেশনৰ সুবিধা দিছো ইউথ ক্লাব বিলাকক 3 লাখ টাকা দিয়া হ'ব আৰু প্ল্যান্টেশন কৰিবলৈ দিয়া হ'ব কোনবা লাইভলিহুড সেক্টৰত আহিব বিচাৰে লাইভ ষ্টক এনিমেল ফার্ম কৰিব বিচাৰে তেখেত সকলক আমি সহায় কৰিছো এগ্ৰিকালচাৰ সেক্টৰত আহিব বিচাৰে তাকো আমি সহায় কৰিছো আইটিআই পঢ়িব বিচাৰে স্কিল ট্ৰেনিং ল'ব বিচাৰে আমি 100% সহায় কৰি আছো গতিকে আজি সৰকাৰখনে মানৱ সম্পদ গঢ়াত 100% ডেডিকেটেড 100% কমিটেড মই আজি ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ যিখিনি ইউথ আছে মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছো দানি যেনেকি নিউ এডুকেশন পলিসি অফ ইন্ডিয়া बेजों फैफानाय आईडीसी सब्जेक्ट नैबे सब्जेक्टनि बेलायाव आं एसे बुंनो सानदों सार माने बै जायनाखि आईडीसी सब्जेक्ट बेनि एग्जामिनेशन बेनि एग्जामखौ हैनो थाखाय गोबां स्टुडेन्टसफ्रानो प्रब्लेम मोनो जेरै जों मिथिगौ जों बयबो बांसिनानो जोङो पुअर बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दा बे एग्जामखौ हैनो थाखाय जोङो गोबां खरसा खालामनो गोनां जायो
सोरबा बायदि न'खरनिया आं खोनानो मोन्दों दाखालि सोरबा बायदि न'खरनिया बोरमा मोसौ बेफोरबायदि फानलायनानै बे एग्जामखौ हैनो गोनां जादों आं बेनिखायनो खावलायनो सानो सार जेन' बैफोर जायगायाव थांनायनिख्रुइ जोंनि नैबे खाथि खाला ओनसोलाव जोंनि एरियाफ्राव बे आईडीसी साबजेक्टनि एग्जाम सेन्टारखौ मोनोब्ला जोबोद गाहाम जागौ सार थेंक इउ पिछफाले कोनबा আছে थैंक यू बबे बबे जायगायाव कट करिब पारा যায় এই ইলেকশনৰ পিছত আমি আলোচনা কৰিম তাৰ পিছত ব্যৱস্থা লোৱা হ'ব থ্যাংক ইউ আৰু এনি কোৱেশ্চন रुनकाटा कलेजनिफ्राय फैदों सार आङो रुनकाटा कलेज एरियायाव आरो नैबे जोंनि रुनकाटा एरियायाव जे टेक्न'लजि माखासे बेकग्राउन्डआनो डाउन सार बेनि थाखाय नोंथांनिसिम आं बेखौनो खावलायो जे जोंनियाव टेक्न'लजिनि थाखाय माखासे सेन्टार बानायना होयो आरो जोङो कम्पिउटार लिटारेट जायो बयबो जोंनि रुनकाटा एरिया दागारि एरिया गासिबो सान्तिपुर एरिया बेखौ खावलायो सारनिसिम आरो बेजों लोगोसे जोंनियाव माखासे इन्स्ट्रुमेन्ट मिउजिक कालचारेल बेफोरबायदियावबो गासिबो डाउन जोब आरो स्पर्ट्सआवबो डाउन जोब सार बेनि थाखायनो सारखौ खावलायो जे रुनकाटा एरियाखौ लानानै गासिबो इयुथफोरखौहाय जे बेफोरनि थाखाय माखासे स्किलफोर होगोन होननानै आसा खालामो सारखौ आरो जोंनो बेफोर स्किलफोरखौहाय होग्रा माखासे कर्सेस लाबोगोन होननानै सारसिम नैबे फंनैसोखौनो खावलायनाय जायो आरो बेजों लोगोसे एक मिनिट टेक्निकल कोर्सखौ मा होनदों नोङो जेनेबा मा कम्पिउटार यस सर कम्पिउटार बेजों लोगोसे आरो गुबुन गुबुन कलेजाव कम्पिउटार कोर्स गैया नामा गैया सर बेंटल कलेजाव गैया सर आं रुनिकाटा कलेजनिफ्राय रुनिकाटा कलेज गोदान बियो औ सर बेंटलावथ' दं खोमा बेंटलनि स्टुडेन्ट दङ ना कम्पिउटार आच्छा ठीक আছে आरो मा बुंबावनो आरो सार बेजों लोगोसे आं सारनिसिम गांसे मेम'रेन्डाम गथायनो सानदों मा मेम'रेन्डामा सार बे मेम'रेन्डामा कलेज रिलेटेडनि सोमोन्दै जागोन जोंनि बे रुनिकाटा कलेजनि सार ঠিক আছে